आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट जि हाग्रामा महिलारि सार बिथाङा एस ए चिफ बिथाङा आंनो जेनेबा फिसा अनसुंथाइ होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन जाहाथे आंनि फार्दार स्टाडिसफोराव आं मोजाङै फरायलांनो हायो आं जि ड्रिमखौ आं प्लान खालामदों बे ड्रिमाव जे आं सासे साक्सेसफुल जालांनो हायो सासे साक्सेसफुल स्टुडेन्ट जालांनो हायो आं बेखौनो खावलाय आं उन्दैनिफ्रायनो मेगन खाना आं बाय बार्थ आं माबा आंनि मेगना नुवा बाबा आंनि पेरेन्टस आंखौ फरायहोदों बेसानो नार्सारिनिफ्राय 10निफ्राय 12 बिदिनो ग्रेजुवेसनखौबो दायो दिल्ली इउनिभारसिटियाव फरायहोबाय बिदि आरो बबे स्कुलाव फरायोमोन आं फार्स्टआव जतिनिकेतन स्कुल फर द ब्लाइन्ड बे मोनसे प्राइभेट स्कुल दङमोन सिस्टारफोर दैदेननाय क्लास नार्सारिनिफ्राय क्लास 5सिम फरायबाय ओमफ्राय 6निफ्राय 10 सेन्ट मनफर्ट बे माबायाव 10 माइलाव बेयाव फरायबाय गुवाहाटी GS रड ओमफ्राय 11-12खौ आं कटन इउनिभारसिटियाव खालामबाय कटन इउनिभारसिटि पानबाजार ओमफ्राय बिनि उनाव आं आंनि ग्रेजुवेसननि थाखाय आं दिल्ली इउनिभारसिटियाव आं पलिटिकेल अनार्सआव आं ग्रेजुवेसन खालामबाय मिडियामा इंलिश मिडियाम ना मा मिडियाममोन आंनि मिडियामा इंलिसानो क्लास नार्सारिनिफ्राय दासिम इंलिश मिडियामानो आंनि मुङा बिरदुल दैमारि आं दायो दिल्ली इउनिभारसिटियाव आंनि ग्रेजुवेसनखौ खालामगासिनो दं पलिटिकेल अनार्सआव आंनि गामियानो जादों गेरसं आंनि कनस्टिटुयेन्सिया भैरबकुंड कनस्टिटुयेन्सि ओमफ्राय VCDS सनाय VCDC आंनि स्टाडिसआ बिदि जाबाय जेनेबा ब्रेल लिपि होननानै मोनसे माबा दङ जेराव जों बेखौ दांनानै फरायो जों ओमफ्राय बेबायसा जिता 10 सेम जेनेबा आं फरायबाय बे बेसानो फरायलांबाय खिन्थु 11-12आव आं बिदि बेसेबां फेसिलिटिस मोनासै खारन जोंनि आसामाव बेसे जेनेबा ब्रेल लिपिनि एसेबां फेसिलिटिस गैया दंनाया होमबाबो एसेबां गैया जेसेबां जोंनि जेनेबा मेगन नुयिनि थाखाय नांगौ एसेबां गैया बिथांमोना बेबायदिनो 11-12 दासिम जि ग्रेजुवेसन बेयाव आं मबाइलनि थ्रुयैनो आं फरायगासिनो दं बे मबाइलाव जेनेबा इउटुबनि गेजेरजों जेनेबा जिफोर चेप्टार्सफोरखौ जेनेबा एक्सप्लेन खालामो टिचारफोरा बेखौनो आं जेनेबा रुमाव थानानै आं बेखौनो खोनासंफिननानै आरो जेथिया माबा मोनसे डाउट जायोबा आंनि सिनियर्सफोरखौ आं फन खालामनानै आं सोङो जेनेबा बियो मामोन बिदि सोंनानै जेनेबा आं फरायलांगासिनो दं आरो ओमफ्राय जिहेतु एग्जामनि बेला फैबाय बे एग्जामनि बेलायाव जेनेबा 9 सेमथ' आं जेनेबा ब्रेल लिपियावनो लिरदों ओमफ्राय बे जिता 10 आरो बिदिनो फार्दार स्टाडिस आं खालामलांबाय थाबाय बेयाव जेनेबा आंनि सासे हेल्पार जों लानांगौ जायो जेनेबा जाया मेगन नुनाय बिथाङा आंनो कुइसनखौ फरायना होयो आं आनसारखौ बुंना होयो बेबायसानो एग्जामखौबो लिरनाङो आरो जि जबनि बेलायावबो बेसानो खालामो आरो जेनेबा जाया स्क्राइबार बिथाङा आंनो कुइसनखौ फरायना होयो आं आनसारखौ बुंना होयो आरो बिदिनो जेनेबा जिखुनु एग्जामाव कम्पिटिटिभ एग्जाम्सआव बा जोंनि आंनि ग्रेजुवेसननि एग्जामाव बेबायसानो लिरलांबाय थाबाय आरो आं दा हान्था मेलानि बेलायाव मा बुङो दिनै मेगन खाना जाना दिल्ली बायदि सहैबाय नोंथाङा नुदोंना नों दिल्लीखौ मेगनथ' नुवा जेनेबा दिल्लीखौथ' आं जेनेबा मेगनजों नुवाखै होमबाबो जेनेबा आं दिल्ली इउनिभारसिटियाव फरायनो मोनबाय बुहुत आं गावखौनो बुहुत प्राउड जायो आरो जेनेबा आं मेगन नुवाबाबो आं दिल्ली इउनिभारसिटियाव फरायनो मोननाय हान्था मेलायावथ' जेनेबा प्रब्लेम जायो होमबाबो जेनेबा थट खालामनानै थांनाङो जेनेबा आन्दाज गारिफोरखौ जेनेबा जों नटिस खालामनो माबा खालामनो गोनां जायो जोंनि खोमा मोननैया जि खोमा फारनै दङ बेखौ जों फुल एटेनसनाव दोननाङो जेनेबा माथिं गारि हायदों माथिं मा आवाज हायदों बेखौ खोनासंनानै जों फल' खालामना थांनाङो आरो बिदि बुङो नामा नोंथाङा नोंथांनि खोमायानो नोंथांनि मेगन होनना बुंगोन नामा जेनेबा आं बेखौनो बुंनो सानो जेनेबा आसा मेगन नुवा जोंनि खोमानि दारैनो जेनेबा आं दायो ट्राभेल खालामनो हायो आरो जेनेबा दिनै हारसिं थां दिल्लीयाव हारसिंनो थाङो जास्ट उदालगुरि स्टेसनसिमल' आंनि पेरेन्टसा दोनहैयो ओमफ्राय बिनि उनाव आं हारसिंनो थाङो आरो प्रब्लेम जाफेराखै खुनु दिन जेनेबा दासिमथ' जेबो प्रब्लेम जायाखै जेबो प्रब्लेमबो जायाखै जेबो तारनाबो मोनाखै आं जेनेबा ट्रेनफोरावबो आं दासिम मोजाङैनो जारनि खालामलांनो हाबाय थादों आरो दासिम एजुकेसननि बेलायाव आं सोंनो सानदों नोंथाङा मेट्रिकआव बेसेबां मोनो पारसेन्टआ आं क्लास 10आव 84.2मोन 84.8मोन ओमफ्राय माबायाव 12आव 70%मोन दायो दिल्ली बायदि इउनिभारसिटियाव फरायो दा मा सेमिस्टार मोनखो दायो 6 सेमिस्टार कमप्लिट जाबाय आरो दायो बोसोरसे दंबावो खारन जेनेबा 2020 जि NEP निउ एजुकेसन सिस्टेमखौ जों नायनो थाङोबा बोसोरब्रै जाबाय ग्रेजुवेसना दा बेखौनो खालामबाय थादों आरो कमप्लिट जाथ'वाखै दा बोसोरसे दंबावो 27आव जोबगोन दा फैबाय थानाय समाव फार्दार सिमां नुबावदों नामा जेनेबा आंथ' सानदों जेनेबा बे फार्दार स्टाडिस जोबखांनानै जेनेबा आं मोनसे कचिं लानो सानदों जेनेबा UPSC हक APSC हक जिखुनु मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम्सनि आं कचिं लागोन
ओमफ्राय कचिं लानानै आं जे सासे साक्सेसफुल स्टुडेन्ट जायो फिउचाराव जेनेबा आंनि पेरेन्टसफोरखौ जे आं नायलांनो हायो दायो जे बिथांमोना आंनि थाखाय जे खस्थ' खालामदों फिउचाराव जे आं बिनि फिननायखौ आं बिथांमोननो होफिननो हायो आं बेखौनो हास्थायो आरो दिनै बुंनांगोन दिनै नोंथांनि मामा बाबाया मा मावो मा दाङो नोंथाङा मेगनजों नुवा बाट नोंथांनि बाबाया खोथाखौ गारसोनानै दोनासै बेनि बेलायाव मा बुंनो सानदों आं जोबोद बाख्नायो आंनि पेरेन्टसफोरखौ बिथांमोना आंखौ एकदम गारसोना दिनासै नों जे जेनेबा फरायनो हाया मेगन नुवा बिदि होननानै जेनेबा बिथांमोना आंखौ माबा जेनेबा बेबायसानो आंखौ डिप्रेसनाव लाबोआसै बिथांमोना आंखौ फरायबाय आं हाजासे हामबाय होनो आंनि पेरेन्टस आंनि आंनि गामिनि मानसिफोर आरो न' खाथिनि जेनेबा जेसां रिलेटिभसफोर दङ बिथांमोनखौ आं हाजासे हामबाय होनो बिथांमोना आंखौ बहुद थुलुंगा होदों फरायनायाव हक गेलेनायाव हक गासैयावबो बिथांमोना आंखौ थुलुंगा होयो बिथांमोना सापर्टिभ आंनि थाखाय बिथांमोना जिफोर हेल्प नांगौ बिथांमोना आंखौ जेनेबा जि हेल्प नांगौ बिथांमोना आंनो होयो आरो दा मोनसे बेला लाइफ टाइमनि थाखाय आं बुंनो थाङोबा जेनेबा आंनो फिसा एसे जेनेबा आं सोलिनो हानाय आं मावनो हानाय माबा मोनसे जब होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन आंनि न'खरफोरावबो बहुत हेल्पफुल जागोन बियो खारन आंनि पेरेन्टसफोरा दायो आंखौ थै गोलोमदै खालामनानै बिथांमोना खस्थ' खालामनानै आंखौ फरायहोदों जे फिउचाराव जे आं माबा मोनसे फिसा जब मोननानै जे आंनि पेरेन्टसफोरनि थाखाय आं सासे सापर्टिभ मेम्बार जानो हायो आं बेखौनो सानो आरो